स्टेटमेंट प्रेस मीडिया सबसे कटर प्रूफ खनामन सुशांत चौधरी रखानी मिनिस्टर उनके बुबाग्राबो साख्लाय रखा फेसबुक लाइव बिसिङाव जों रसायमांखा जतन तिब्रासानि जीत उनखा अमनो तिनि सिं जे फुंनि सिमी अर जों लेमुसराव खेलेमानि दाव रसायना जाका अमनो जत लुकुरंना आं फैनाय हायकेन जों थानजामा दंनाय थानजागे दंगे सिन मान सप्ताय जों जत बिसु बुसकां सालमाने अमन बिसिङाव ते कक्सार थिनांगो तिब्रासारनि ताम उपायने ताम हिंदे चोबा खायाका जिता एफडी डिमांड नंनि तिब्रासा बुसारंनि जे जत तिब्रासारंनि डिमांड चोबा खायाखे मुं सामाया आमाहायनो गाय थिनांगो बो आमाहायखे चोबा खाया नर बुसु गुतैले नर जयुं नायबा जों सिनि मान दे सकते मायासाक जों तिब्रामथा एबा बुबागान लिरसिन बिसिंति जों सामुं खायथानाय आंदोलन खायथानाय जेसा खायने नांसाक पइन्ट खायथानाय कारण कि जों तिब्रामथा पार्टी इंखा जों तिब्रासा दफानि मानथाय सकते मानदन बागै बदल आजैजाकमानि बुबागान लिरसिन बिसिंति बाय जे तिने कग्लाबनि बिसिंति लेखा बाबे द रजा आंनो सागा साइसिङाव स्टेटमेन्ट रिखा बर प्रेस मीडियानि बिसिंति मीडिया न थाइसिं काका मीडिया नि बिसिंति कैमरा वीडियो खाय मोनामनो कटर प्रूफ पेकुन नाय रुनाय स्विमिंग হয়তো বার নাই এক দুই দিন মান দে সত্যি বসে মানাই সিনি বুবাগান লিডারশিপ বিসিংতে আমরা তিনি যে ফুয়াই সিরিন সিমি যত সিনি সেক্রেটারি সেক্রেটারি যত না ফাইনে आं যত না হামবায়া ফারো जों हायकेन बसकां सालबो जुदि कुन चोबा कत खायना गे जों खायनाय सिनि मान दे सत्यि मायाके আমরা তিনি যে রোমান স্ক্রিপ্ট নতি সিন যে ওরা इंडिफिनिट पेन बाय बंद खायमानि रूट ब्लॉकेज खायमानि सिन सक्सेस का बुबागान लीडरशिप बिसिंते दाय जों खनागा थाइसिङाव स्टेटमेंट बरका जे आगिनि नियम मतेन दंनाय दाय अ रोमान स्क्रिप्ट न बर बसिनो हाका गाय अमनो आं कोयो जों हायकेन थानजामा दंनाय सिन थानजानाय बिसिनि फान थानजान बिसिंतिनो सिन मान दे सकते बसों दुसकां सालो मानबायनाय अमनो तालते हुकु नर जतन हामबाया फरो बुबाग्रा थाइसिङनो मेसेज रहका अपन्दनो रसासिलि हनै कारण कि सिन दाबि मानि जाखानै अमनो बिसि जरा कक बिसि कक सालिया अ थाइसे थाइनि कक साइनो आन कगरु पाइसे हामबाय खुलुमबाय के जतन